everyone, welcome back to my YouTube channel लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय ओमफ्राय आङो सासे आगै मोनाव थांनो नागिरदों आंखौ बिब' लेङो आरो ना ओमफ्राय लेंहरबाय थादों आगैया जों गामि बारनानै मोनो आरो गामि खाथियावनो बेयाव थांनो थाखाय आं रेडि जादों आरो दायो खानाय गिसिखौ आङो दसे फोराननोसै दायो ओमफ्राय ओंखारलांसै आरो खानायाबो अयथासार रोजाना थाबखौनो राननो नागिरा ओंखायनो नैबे ड्रायारजों फोरानबाय थायो आरो आङो हेयार ड्रायारजों ओमफ्राय गाइस नै आङो गेद्दा जानानै थानायफोरखौ एसे स्ट्रेट खालामसै सिदा खालामलांसै आङो एसे गेद्दा जानायखौ जाबाय आंना खानायाबो फोरानखांबाय ओमफ्राय खानायखौबो एसे स्ट्रेट खालामबाय आङो ओमफ्राय दायो ओंखारनानै थांनोसै दायो आंहा ओंखारनाया रेडि जाखांबाय दख'ना सोमखेखेखौ गानलायबाय आङो ओमफ्राय दसे थांनोसै आगै लेंहरनायाव गरमावथ' खानाय खायाबाबो जाया एसे खानोसै देलाय मांग्रिथार ने नोम्बुआ नोंसिनि नोम्बुआ बिराद देलाय मांग्रिनाय जाबाय थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांदो आगैमोन बिबोनांजों दोनलांजानोसै हा इसिनाव माबा नमिनाव बिबोनांजों ससे दोनलांजानोसै आङो माने आंखौ दोननानै फैफिनगोन आरो बियो नै गाइस नै बियो आंना बिबोनांनाबो चेनेल दङ बिनि चेनेलनि नामानो जादों देरहाफंबाय चेनेलनि नामानो देरहाफंबाय आरो नायनानै लादो मानसिखौ बिनिखौबो बिनि चेनेलावबो थांनानै गासिबो साबसक्राइब खालामनानै होदो अननानै आंनि बिबोनांसो बियो बिदिब्ला नि नामा देरहाफंबाय दै देरहाफंबाय DERHA देरहाफंबाय TONGY दे साबसक्राइब खालामलायदो दे लोगोफोर बिनि चेनेलखौबो आगैनिखौबो नै सफैबाय आंहा आगैमोनाव मालाय जिरायगासिनो औ दे माथो गलापि दंफैयो ए नै आंना बिनानावा बेखौ ओमफ्राय बिनानावसो जाजोबो आंहा नायदो जों दायो जिरायगासिनो इन्टारेस्टनो बिब' बिनानाव साथामजों रायज्लायगासिनो जोङो दायो दिनैसो लोगो मोननाय ना बेसेबा गोबावजों माने मा होनो खाथिबाबो फैलायनाय जायाना ओमफ्राय बेसेबा गोबावजोंसो दिनै फैदों आरो दे गलापि हाय नरदोबो नैबे बिनानाव सासे आंनो मालपवा लायनो नागिरदों साहाजों लोंनो दखानाव थांनाङा होनबाय आङो थांनो नागिरथारबाय आलु सब मोनाबाबो जायोहाय जानला मोनलाबाबो जायो थांबाय बियो मेथाइ लायनो बिराद अख्राखा गथ'आ दहायनिफ्रायनो थाखुमाबाय थानानै दासो ओंखारबोदों अबाव थाया नोंलाय अबाव थाया नै खोन्था अबाव थानाय ओरैबाय आंना बिनानाव सासेया बेबि मोनबाय नै मालाय हिन्जावसा जि किउटखा बामनाय नायदों आं बेखौनो गोरलैनिफ्राय दासो नुफैदों आंहा ओरैनोबा दिनैसो फैनो मोनदों रानिया मासे किउट बिलाय उन्दुबाय मालाय गाबनाङा दे
सायावसो जिरायदोंमोन गरमनि थाखायनो दंफां सायाव ओमफ्राय दा बेलासि जानायखाय सिलायाव जिरायफिनसै जोङो दायो मेथाइ लायग्रायाबो सफैबाय फाथैयाबा मालायसो फाथै गोजा दा बियो दंफाङावनो मानलाजोब्बाय फाथैया गाबदों आंहा आखाइ रुमायनायखाय बिनानाव नै बिमाया बामफिनबाय दायो फिसालाखौ दोनबोलायबावबाय आंजों नै गावहा उदालगुरियाव थाङोनो ओमफ्राय नै फिसालाया आंखौ होसो होसो फैथारबाय मेथाइ लाबोदे आंनो गोमसार मेथाइ लाबोदे बाय बाय होन बाय बायबो होननासै साया सफैबाय जोंना जानोसै जों गुदुं गुदुं जि गोथाव गोथाव लाना फैबाय आगैया जोंनो गैया होनलाबायो दे लोंदो दहाय फैनायाव दोनबोजाबाय ओमफ्राय दायो थांफिननायाव लांफैग्रा गैला ओमफ्राय दायो थाबायलांनांसिगोन आरो ओमफ्राय बै आगैया आंखौ ससे लामासिम दोनलांगोन दायो थाबायलांफासिगोन ओमफ्राय नों थादो दे बाय बाय थादो थांसै जोंहा थाबायलांबाय थांसै लासै लासै थान्दा थान्दा बोथोर बेलासि बेलासि ने फैदो लोदोमे लासै मा नोंनियासो मोजां मालाय मटिथि मोजां नङा बिराद बिनानाव आंजों ससे थांफासिगोन ससे दोनलांनोसै हा औ बेरायफैदों बिसिनाव गैया गथ'फ्रानो रावबो ओमफ्राय जों नोंबो थांफासिगोन नामा जेबो नङा हारसिं फैनांगोन आरो नोंहा दा बिनानावखौ ससे लांफानोसै हां लामा थाबायलांबाय जागौमोनहाय जादोबाल नोंबो हायाहाय बखिबाय थानो रोङा लोगोफोर नैबे आगैया मा होनो इउटुब चेनेल खुलिबा बेखौबो सापर्ट खालामबानो जाबाय उनाव खुलियां जादों र' बेबो दायो जों थांबाय थानोसै लामा थाबायलांबाय थानोसै जोङो थान्दा मोनाहांबोगौ नै खोमसि खोमसि नुबोहांगौ सिबुं दङ नै बेयाव गाबोन खाफैनांसिगोन सिबुंखौ मायाव थांफागोन जायलि होनबा मिथिगौ फैदा जायलि फैदा थाबायलांबाय थानोसै जोङो लोगोफोर दायो लासै लासै बै नुहुरनाय गामियानो जों गामिया बेखौ गिदिंथारनानैसो सहैगोन आरो बे लामाखौ आंना बिनानावा जि गोजान दोनबोबाय नै जोंखौ माला सफैखो फात्ताखौनो मोनगुलायासै थाबायनानै रायलाय थाबायनानै फैनाय नालाय इन्टारेस्टसो मोनो ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै न' फारसे नोंबौआ नोंसिना बिराद देवानिखा जि बेरायखायो जोंग्राया मानो लाखो आंनिखौलाय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन ओमफ्राय आंना बिनानावाबो थांसिगोन नै बियो ससेनिफ्राय होमबा बाय बाय आरो मालाबा फैबावगोन नोंबो थांनांगोन जोंनाव थांदो